खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी मोनसे गेदेर खौरां बे समाव पन्चायत बिसायख'थिनि गेजेरावनो मोनसे गेदेर खौरां नंगौ रायजोनि लाख लाख आइजोफोरनि थाखाय बे समाव गिबि मन्त्रि डॉक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गेदेर खौरां फोसावदों फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय रायजोनि अंगनबादि मावथिफोर आरो हेफाजाबगिरिफोरनि दान बान्थाखौ बांहोनाय जासिगोन रायजोनि गिबि मन्त्रि डॉक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावनाय बायदिब्ला रोजा रोजा अंगनबादिफोरजों लोगोसे आशा मावथि फोरोंगिरिफोर आरो ओंखाम संग्राफोरनि दान बान्थानि अनजिमायाबो बांगोन नंगौ रायजोनि गिबि मन्त्रि डॉक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेफोर गेदेर खौरांखौ फोसावदों।